মই অলপমান আপোনালোকক যেতিয়া নাম মাতা হ'ব আপোনালোকে লাইনত যেন থিয় হয় আমাৰ আলহীবিলাকৰ জৰিয়তে আপোনালোকে জইনিং কৰিব পাৰিব দিনে চিৰাং জিল্লা আনন্দ বিটিনি प्राइमारि अफिसाव बेबायदिनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL दोलोखौ मोजां मोननानै बेबायदिनो दिनै जयनिं जागासिनो दङ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों हानायखिनिखौ एक्सप्लेन खालामनानै देखायनो दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नायलांनो हागोन दा बेबायदिनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL दोलोआव जयनिं जादों नायनानै लादो Berhasat Nazari, Dunde Pusumutari, Ilya Nazari, Antoni Musahari, Aizobari, Ilya Nazari, Sonapur, Pasapur, Pulmoni, Aizobari, Kalibuze Kagot, Amana, Kubaita, Haizu, Aizobari, Surampur, Roda Nazari, Surenpara, Petni, दा बेबायदिनो लोब लोब UPPL आव जयनिं जाबाय नै नायनानै लादो नै टटेल 37 था नखरनि जयनिं जादों आरो बेयो जादों जाहैबाय आनन्द बिटिनि प्राइमारि अफिसाव चिरां जिल्ला जिथुनाखि आमटेका बाजारनि साहा फैयोब्ला मोनसे आनन्द बाजार मोनफैयो दा बेबायदि मादैया सिगां अबे दोलोआव दंमोन नोङो सिगां अबे दोलोआव दंमोन मा बिपिएफआवमोन अ आच्छा ओमफ्राय दिनैहाय UPPL आव जयनिं जा अ आच्छा आच्छा अ ओमफ्राय देग्लाय गावनो ओंखारबोबाय ने अ आच्छा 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 अ दे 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 औ दा नायदो नै गोबांथार बे ओनसोलनि थागिबिफ्रा UPPL नि मावनाय आदर्शफोर एबा UPPL खौ मोजां मोननानै बेबायदिनो लोब लोब फैबाय नै बेबो दङ नै UPPL long live, long live, long live, long live, long live, long live, UPPL long live, long live. दिनै आङो मानगोनां EM सारनिफ्राय आं बेखौनो मिथिनो लागोन जिथुनाखि 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव ओरैनो UPPL दोलो हिसाबै दासिमावहाय माबायदि आवगायनानै दं
दासिमाव बेबायदिनो गोबांथार लोब लोब जयनिं जानायखौ नुगासिनो दङ दा सारा बिनि सायाव मा बुंनो दाखालिसिमावलागै जोङो फ्राय 2 लाखसो भट बारा मोननानै देरहानायाव दङमोन दिनैनि गेजेराव जोङो 2 लाखनिफ्राय 3 लाखनि गेजेराव मा होनो भट मोननानै बांसिन भट मोननानै देरहानायनि खाथियाव फैगासिनो दङ थामहिनबा इउपिपिएलआ दिनैनि दिनाव जै मै मानोना जोंहा इउपिपिएल हिसाबै बहुत स्ट्रंखा नाथाय बे बेलायाव बिजेपि आरो एजिपिआ जोंखौ हेफाजाब होनानै एलायन्स गभर्नमेन्ट पार्टी हिसाबै जोंखौ हेफाजाब होनो फैनाया जोंनि थाखाय 1000 टाइम पजिटिभ मोनसे सिगनेल गतिके जों जेनेबा देरहाखानाया कनफार्म जाखाबाय दा जेननाय देरहानायनि खामानि मावनायनि खोथा जोंना जों केम्पेइन खालामनायानो जादों इयुनाव जोङो सान्थि गायसननायनि थाखाय गासैबो रायजो राजानि गोनांथि जाना फैदों जों केम्पेइनाव ओंखारदों